खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव सानसेखालिनि मोनाबिलिनि सम लामा लामा बिफा फिसा थाबायबोबाय दंमोन। फिसालानि बैसोआ 12 बोसोरसो जागोन आरो सानैबो बिदिनो रायलाय लामायाव थाबायथिंबाय दंमोन। बिदिनो थाबायबोबाय थानायाव लामा जिङाव फोथाराव नुबाय जे जन्था जरासे जिला जिथा ओमफ्राय गस्ला गांसे। बेखौ नुनानै फिसालाया बिफानाव सोंबाय सोरनि जानो हागौ बे गस्ला गांसेया। बिदि होननायाव बिफाया होनबाय सोरबा आबादारिफोर जागोन, बिखौ इयाव दोननानै सिङाव खामानि मावबाय दङ खोमा। बिदि होननायाव फिसालाया होनबाय बाबा मोनसे गेम गेलेनो। बिदि होननायाव बिफाया होनबाय मा गेम बिलाय? फिसालाया होनबाय बे मानसिनि जन्थाखौबो ओमफ्राय गस्लाखौबो दोनखुमाना दोननो दे। दोनखुमानानै जोङो बिफां सिंनिफ्राय नाहरबाय थानि बे मा खालामो। बे बाथ्राखौ खोनानानै बिफाया आसलते गोसो सिङाव खोब रागा जोंदोंमोन। नों माबोरै इमान गाज्रि खोथा साननो हागोन? नाथाय बिफाया होनबाय जे बिदि नङा, जों बेलेग मोनसे खामानि मावनानैसो बे बिफां सिंनिफ्राय नाहरगोन। बिदि होननानै बिफाया फैसा 2000 गावनि पकेटनिफ्राय दिहुननानै फिसालाखौ होनबाय जे बे फैसाखौ बै गस्लानि जेबायाव सोनानै दोनहैनाय। बिदि होननायाव फिसालाया होनबाय अ बाबा आंनावबो चक्लेट गरनैसो दं आरो बिस्कुटबो पेकेटसे दं, बेखौबो दोनफानि होननानै। बिफाया होनबाय दोनहैथों। बिदिनो बिफा होननाय मथे फिसालाया थांनानै माबानि गस्लानि जेबायाव रांखौ सोनानै गारबोबाय आरो बिस्कुटखौबो आरो चक्लेटखौबो बे गस्ला सायावनो ओरैनो गारबोबाय। गारबोनानै बिफा फिसा दंफां फांसेनि सेराव गसंनानै सिरि सिरि नाहरखुमाना थाबाय। दसे उनाव बै आबादारि मानसिया ओंखारबोनानै गावनि गस्लाखौ खननो होननानै नायनायाव बेयाव बिस्कुटखौ नुग्रोबाय बियो। बिनि उनाव चक्लेटखौबो नुबाय। नुनानै ओजों नायथिंबाय, रावबो गैया। बिनि उनाव बियो बेखौ पकेटाव सोना लाबाय गावनाव। ओमफ्राय गस्लाखौ दिखांनानै पकेटाव माने चक्लेटखौ सोनो होनना माबानायावनो बेयाव नुबाय फैसाबो 2000 दं। बे मानसिया खोब नायथिंबाय खैथि, नायथिंनानै रावखौबो नुवासै। नुयैयाव गोजौखै नाहरना इसोरखौ माने खुलुमहरबाय बियो। दिनै माबायदि आङो सानबायसो दंमोन गोसो सिङाव, आंनि हिन्जावा लोमजानानै सानथाम जाबाय, दिनैथ' उथिनो हायि जानानै दं न'आव, माबोरै डाक्टरनाव लांनो होननानै। नाथाय नोंथाङा जायानो जाथों बे फैसाखौ जायानो हराथो, नोंथांनि रुप लानानैनो सोरबा आंनो दिनै बे फैसाखौ होफैदो आरो बेजोंनो आं दिनै दा हिन्जावखौ डाक्टरनाव लानानै थांनो हागोन। बिदि होननानै इसोरनि सिगाङाव खुलुमनानै बे मानसिया बिनिफ्राय खोब रंजा खुसि थांनायसै। बिनि उनाव बे बिफाया होनबाय फिसालानो, नुद' मानसिखौ माबोरै गुबुन मानसिखौ रंजानाय नुनानै नोंबो दा मोजां मोनदोंना मोनाखै? बिदिनो गुबुनखौ हेल्प खालामनानै जेसांखिनि जोङो खुसि मोनो, नोङो गुबुनखौ अन्याय मोननानै खुसि मोननाया बहुद खम। मानोना जोङो गोबां मानसिफोरानो खाथि खालानि मानसिफोरखौ बा गुबुन मानसिफोरखौ अन्याय मावनानैसो माने निजेया खोब रंजानाय मोनो बा खोब निजेखौनो देरहानाय रखम मोनो। नाथाय गुबुन खासेनि खुगायाव मिनिस्लुनाय होनानै बा गुबुन मानसिखौ हेल्प खालामनानै जेसांखिनि रंजानाय मोनोना, बे रंजानाया अन्याय मावनायनिफ्राय बहुद खमसिन। जायखिजाया नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।